खुलुमबाय दिनैनि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। पेट्रलनि बेसेना 12 रां आरो डिजेलनि बेसेना 17 रां खमायबाय। गाहाय मन्थ्रिया आर्मिनि खसाब गानना दिवाली फोरबो फालिगोन। गरकुटियाव न' बां सिफायना होखार हरजानायफोरा एनआरसियाव मुं दंब्लासो सोरखारा सुंथानाय होगोन। आसाम केबिनेटआ मोन 36 जौगा बर्डनि मासिगिरिखौ थिसनबाय। बारग' क्रिकेटार राहुल द्राविडआ इन्डिया क्रिकेट टीमनि गाहाय फोरोंगिरि मासियाव थिसनजाबाय। बिजनी फानबारियाव कर'ना प्रट'कल मानिनानै 7 सान काली फुजा खुंनो लादों। बिजिनियाव सिखावनि दुम दाखाल गंसे बोलेर' पिकआप गारिखौ न'निफ्रायनो खावनानै लांदों। चिरांनि दादगिरियाव मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बेखेवबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। सरासनस्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। दिवाली फोरबोआव पेट्रल डिजेलनि बेसेन खमायना सोरखारा रायजो राजाफोरनो मोजां अनथोब होदों। आसाम सोरखारा खोथा होनाय बादियैनो मिरु सोरखार आरो रायजो सोरखारा पेट्रल डिजेलनि बेसेनखौ खमायना होनानै रायजो राजाफोरनो एसेब्लाबो सुंथानाय होदों। दिवाली फोरबोनि समाव सोरखारा फोसावनाय बे खौराङा रायजो राजाफोरखौ गोजोननाय मोनहोदों। मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय मिरु सोरखारा पेट्रलनि टेक्सखौ 5 रां आरो डिजेलनि टेक्सखौ 10 राङै दिनैनिफ्राय खमायबाय। बेजों लोगोसे आसाम सोरखाराबो पेट्रल डिजेलनि सायाव थानाय भेटनिफ्राय 7 रां खमायना होनाय जादों। बेबायदि होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। बेजों लोगोसे आसामाव पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 12 रां आरो डिजेलनि बेसेना लिटारफायाव 17 रां बाङाय जादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आर्मिनि खसाब गानना देग्लायनि दिवाली फोरबो एबा सोरांनि फोरबो फालिगोन। गाहाय मन्थ्रिया दिनै जम्मु आरो काश्मीराव रैखाथि जवानफोरजों आर्मिनि खसाब गानना दिवाली फोरबो फालिगोन। बेनि थाखाय G20 सन्मिलनाव बाहागो लाना गुबुन गुबुन हादराव दावबायहैनाय नरेन्द्र मदिया सोरांनि फोरबोनि समाव भारतआव फैफिनना दिनै जम्मु काश्मीराव रावना होयो। मख'नो गोनांदि देग्लायनि दिवाली फोरबोखौ आर्मि जवानफोरजों लोगोसे फालिगोन होननानै गाहाय मन्थ्रिया टुइटाराव टुइट खालामना फोरमायदों। लोगोसे भारत हादरनि रायजो राजाफोरनि गोजोननि हामबाय हरदों। अदेबानि जम्मु आरो काश्मीराव उदखारिफोरनि गोहोम आरो गाग्लोबनाया बांसिननाय समावनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया थांना रैखाथि जवानफोरजों दिवाली फोरबो फालिनो सिगांनाया नोजोरथाव आरो सावरायजाथाव जादों। दरं जिल्लानि गरकुटियाव इभिक्सन खालामना होख्रांजानाय सुबुंफोरखौ फिन सुंथानाय आरो गसंथानाय होनायनि सायाव आसाम सोरखारा गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव गावनि जुक्ति दैखांदों। बिजेपि दैदेननाय रायजो सोरखारा बिजिरसालियाव जुक्ति होनाय बादिब्ला गरकुटियाव इभिक्सन खालामना होख्रांहरजानाय सुबुंफोरखौ एनआरसियाव मुं दंब्लासो सोरखारा फिन गसंथानायनि खाबु होनायनि बागै सानगोन। बेजों लोगोसेनो जायफोरा हा-हु गैजाया बिसोरखौल' सोरखारा सुंथानाय होगोन। बबेखानि बेफोरनि सायाव सोरखारा मोजाङै नायबिजिरनानैसो सुंथानायखौ होगोन होननानै सोरखारनि बिथिंनिफ्राय रोखायै बुंदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आसाम केबिनेटआ आथिखालाव उफ्रा बिसायख'थियाव गलकिपार गैयैखौ सुबिदा लानानै गरबा गल सोखांनायनि उनाव रायजोनि गासै मोन 36 सिगांनि जौगा बर्डखौ सिफायनानै गोदानै सा 36 मासिगिरिखौ थिसनफिनबाय। मित्रजोटनि लोगो इउपिपिएल दोलोआ मोनसेल' मासिनि मासिगिरिखौ मोनदों। सेथियाव रोंगोरा नार्जारिया आथिखालाव माइनस एन्ड मिनारेल जौगा बर्डनि मासिगिरिखौ मोननो हादों। ओजोंहाय बिजेपि दोलोआनो बांसिन मासि आवग्रिदों। बिसोरनि मुङा फारियै 2 नारायण देखा GMDA 3 बलिन सेटिया गेस कम्पानि लिमिटेड 4 गुरुज्यति दास आसाम फिसारिज डेभेलपमेन्ट बर्ड 5 जयन्त दास आसाम शेड्युल्ड कास्ट डेभेलपमेन्ट कर्परेसन 6 बिजय गुप्ता आसाम फाइनेन्सियेल कर्परेसन 7 रमाकान्त देउरी आसाम प्लेन्स ट्राइब डेभेलपमेन्ट कर्परेसन 8 नबनिता हेन्डिकै ओबिसि 9 पवित्र मार्केरिटा स्टुडेन्ट्स एन्ड युथ वेलफेयार एडभाइजारि बर्ड 10 अक सिंघि आसाम मार्केटिं कर्परेसन 11 सीमान्त शेखर आसाम फिल्म एन्ड फाइनेन्स डेभेलपमेन्ट कर्परेसन 12 बिद्या सिंह इंलेन्ड हिल्स स्मल इन्डास्ट्रिज डेभेलपमेन्ट कर्परेसन 13 रूपम गोस्वामी DNP लिमिटेड 14 ऋतुपूर्णा बरुवा
टुरिज्म डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड, 15 राजदीप गवाला आसाम टी कर्परेसन लिमिटेड, 16 पुलक गहाय आसाम हाउसिं बोर्ड, 17 किशोर उपाध्याय आसाम स्मल इन्डास्ट्रिज डेभेलपमेन्ट कर्परेसन, 18 हिरण्य खबर आसाम हाइड्रकार्बन एनार्जी कम्पानि लिमिटेड, 19 नीरेन बैश्य आसाम वेयर हाउसिं कर्परेसन, 20 मृदुला बरखाकति आसाम प्रहिबिशन काउन्सिल, 21 रन्जित मजुमदार VDP डेपुटी एडभाइजार, 22 प्रदीप ठाकुरिया सेनियर सिटिजेन्स वेलफेयार काउन्सिल, 23 सुशीला हाजरिका फिसपेट, 24 लक्ष्य खबर आसाम स्पर्ट्स अथरिटी लेङाइ मासिगिरि, 25 शिलादित्य देव लिंगुइस्टिक माइनरिटी डेभेलपमेन्ट बोर्ड, 26 जितुल सनवाल श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र लेङाइ मासिगिरि, 27 हेमप्रभा बरठाकुर आसाम कमिसन फर वमेन, 28 हबिब महन्त चौधुरी आसाम माइनरिटी डेभेलपमेन्ट बोर्ड, 29 प्रशान्त फुकन आसाम इन्डास्ट्रिज डेभेलपमेन्ट कर्परेसन, 30 मिशन रन्जन दास ASTC, 31 मनोज शइकिया लाइफ स्टक एन्ड पाउल्ट्री डेभेलपमेन्ट, प्रवीण हाजरिका आसाम सीड कर्परेसन, 33 सुनील डेका आसाम ट्रेड प्रमोशन, 34 डक्टर कमला कलिता आसाम खादी बोर्ड, 35 नाथुराम बर आर्टफेड, सन्जीब कुमार रिटायार्ड IAS APGCL। इन्डियान क्रिकेट टीमनिफ्राय आजिरा लाखांनायनि गोबाव समनि उनाव आथिखालाव आगु क्रिकेटार आरो इन्डियान टीमनि आगु केप्टेन राहुल द्राविडआ इन्डियान क्रिकेट टीमनि गाहाय फोरोंगिरि मासियाव थिसनजाबाय। BCCIनि आफादगिरि सौरभ गांगुलीआ गावनि टुइटाराव एकाउन्टआव टुइट खालामनानै बुंदों दि आगु इन्डियान क्रिकेट टीमनि केप्टेन राहुल द्राविडआ फैगौ समाव इन्डिया आरो निउजिलेन्डनि गेजेराव जानो गोनां टेस्ट सिरिजनिफ्राय खामानि मावजेनगोन। राहुल द्राविडनि बे गाहाय फोरोंगिरि बिबान लानायनि उनाव इन्डियान क्रिकेट टीमनि गेलेनाया साबसिन जागोन होननानै सौरभ गांगुलीआ मिजिंथिदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि बेंखनाव फानबारि काली फुजा कमिटिया 4 नभेम्बरनिफ्राय फैगौ 10 नभेम्बरसिम 7 सान कभिड प्रट'कल मानिनानै काली फुजा खुंनो लादों। बेखायनो खाथि खालानि मोनफ्रोमबो गामिनि सुबुङा जाहाथे बयबो हेफाजाब होलायो बेनि थाखाय फुजा कमिटिया बृहस्पतिबार खालि खौरांगिरि मेल खुंनानै बयखौबो खावलायदों। मख'नो गोनांदि भारत उदां जानायनि सिगां 1939 मायथाइयाव गायसंजानाय फानबारिनि बे काली मन्दिरा आथिखालाव जोबोर गोसो बोनो हानाय मन्दिर होनजायो। जायगानि बयबो सुबुङा बे मन्दिरजों गोथौ सोमोन्दो दं आरो बेखायनो बे बोसोरावबो फुजा कमिटिया 82थि बोसोरारि फुजाखौ कभिड प्रट'कल मानिनायनि गेजेरजों खुंनो लानाय जादों होननानै फानबारि बाजार कमिटिनि आफादगिरि बिपुल ब्रह्मआ फोरमायदों। चिरां जिल्लानि बिजनी थाना बेंखनाव सियालमारि गामियाव बुधबारनि हराव जिन्तु दास मुंनि नखरनिफ्राय बयबो गोदो गोदो उन्दुलांनाय समाव AH22C6832 नम्बरनि गंसे बोलेरो पिकआप गारिखौ सिखावआ खावनानै लांदों। जाथायनि सोमोन्दै बोलेरो पिकआप गारिनि बिगोमा जिन्तु दासआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि बुधबारनि मोनायाव 12 रिंगायाव गावनि गारिखौ न'आव स्टेन्ड खालामनानै दोनफैदोंमोन। नाथाय बृहस्पतिबारनि फुङाव जेब्ला नखरनि बयबो सिखारो अब्ला गारिखौ नुनो मोनाखिसै। बे जाथायखौ लानानै बिजनी थानायाव FIR होनाय जाबाय। नाथाय अब्लाबो सोरबाफोर सुबुङा बे बोलेरो पिकआप गारिखौ बहाबाफोर नुबाय बायब्ला पुलिसनो थाबैनो खौरां होनो एबा गावनि जानबुं नम्बर 8766791614 आव फन खालामनानै खिन्थाहरनो थाखाय खावलायदों। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमायारि दादगिरि ओनसोलाव गोदानै बानायजानाय मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बुधबारखालि चिरां दुवार BTC समष्टिनि MCLA सायखं बसुमतारिया बेखेवनानै होबाय। जायफोर सुबुङा चिरां जिल्लानि मोनाबिलि पिकनिक स्पटखौ नायनो गोसो एबा पिकनिक जाहैनो गोसो दं बिसोरो दावबायहैनो हासिगोन। मख'नो गोनांदि आथिखालाव कर'नानि गाज्रि थासारिनि थाखाय भुटाननि सोरखारा भारतनि रावबो सुबुंखौनो हाबहोथ'वाखैमोन। बेखायनो भुटानाव थांनो मोनाब्लाबो दादगिरिनि बै मोनाबिलि पिकनिक स्पटआव थांनानै पिकनिक जाहैनो हानायनि थाखाय मोनसे मोजां खाबु बानायनानै होनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।